दिनै बिजनि दख'रा एबसुनि बिथोन बायदियै बरलागाव दालाइ एबसु सिंनि माख्रा गोजौ फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटी इडुकेसननि थांखि बायदियै फैगौ 15 मार्चनिफ्राय जानो गोनां मेट्रिक आनजाद होगोन फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनै जोङो माख्रा गोजौसिन फरायसालियाव दंफैयो आरो जोङो दख'रा एबसुआ दाखालिनिफ्राय कन्टिनिउ बिजनियाव गासै गं 24 गोजौ फरायसालियाव बे क्लास 10नि फरायसाफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि बेखौ मावफुंगासिनो दङ। दिनैबो मोनथाम फरायसालियाव जादों। दिनैहाय 15 मार्चनिफ्राय मेट्रिक आनजादा जागोन। दा बे आनजादाव जाहाथे जोंनि फरायसाफोरा मोनसे मोजां गोसो लानानै आरो गावखौ मोजां रिजाल्ट लाबोनो थाखाय जाहाथे मोजाङै आनजादखौ होयो, बेनि थाखाय जों फरायसाफोरखौ लोगो हमनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। मानोना जोंहा गामि ओनसोलनि गोबां फरायसाफोर थायो। फरायसाफ्रा जोङो गोसोनि थुलुंगा मोनोबा बेयो हयथ' साबसिनै मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। बेनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि आनसलिकआ बे क्लास 10नि मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। दिनैनि मुगाजों समानै जोंनि बर' फरायसाफोरखौबो लांफानो थाखाय आरो दिनैनि जौगासार मुगायाव मेटेरियेलिस्टिक मुगायाव जोंनि फरायसाफ्राबो जाहाथे गुन गोनां आरो स्किल मोनसे रिजाल्ट लानानै जाहाथे गावनि उननि केरियारखौ मोजाङै लांनो हायो, बेनि थाखाय जों फरायसाफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय खावलायफैदों। जाहाथे जोङो गावनि जिउखौ केरियारखौ मोजाङै लांनो हायो, बेनि थाखाय बिथांमोनखौ गोसोनि थुलुंगा होनो थाखाय जों क्लास 10नि फरायसाफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि बेखौ लाबाय थादों। दा जोङो बिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायदों मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामनांगोन। दिनैनि जुगजों जोङो गावखौ गायसंनो थाखाय दिनै मेट्रिकआनो गिबि खुन्थिया। बे मेट्रिकआवबो मोजां रिजाल्ट मोनोबासो नों हायार सेकेन्डारियाव साइन्स, आर्टस, कमार्स बबे स्ट्रिमाव फरायो बेवहाय नोङो एडमिसन मोननो हायो। दिनैनि थारिखआव गोबां कलेजफोराव दिनै 50% गाहायाव पारसेन्ट मोनोबा एडमिसन मोना। दा बेनिखायनो जोङो मोजां कलेजाव एडमिसन मोननो थाखायबा मोजां पारसेन्ट लानानै पास खालामनांगोन। जोङो बेखौ फरायसाफोरखौ खावलायदों। आरो आनजादाव माबायदि लिरोबा फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हायो, जोङो बेखौ बुंदों फरायसाफोरनो बोसोन होदों जाहाथे जोङो मोजां पारसेन्ट मोननानै गावनि नम्बरखौ लानानै पास खालामनो हायो। बेनि थाखाय जों फरायसाफोरखौ खावलायदों। दा दिनैहाय फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट मोनोबासो जोङो उनाव गावनि केरियारखौ लांनायाव मोजाङै लामा मोनहैगोन। दा बेखायनो जोंनि फरायसाफ्रा जोंनि बर' फरायसाफ्राबो मोजां केरियार दानो थाखाय सिगांबोनांगौ, मोजां फरायसा जानांगौ। खारन जोंनाव बर'आव दिनैसिमबो नेसनेल लेभेलनि अफिसार, डक्टर, इन्जिनियारनि अनजिमाया आखाइ बिजौआवनो साननो हानाय दिनैनि थारिखसिमावबो। दा बेखायनो जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा बेखौ बियो जि आंखाल जानानै दङ दासिमाव बेखौ जोङो सुफुंहैनो हायो। गोबां UPSC, APSC पास जानाय जोंनो अफिसार जोंनो नांगौ बर' समाजाव, बर' हारिखौ लांनो थाखाय। दिनै BTR मोनबाय, गाबोन जुदि बड'लेण्ड मोनोबा जोंनि बड'लेण्डनि सिंनिफ्रायनो अफिसार ओंखाराबा जोंनि खुंथायखौ जोङो गुबुननि आखायाव गथायनानै होनो गोनां जागोन। दा बेनिखायनो जोङो जाहाथे जोंनि हाइ स्कुलाव फरायनाय, 9, 10आव फरायनाय दिनैनि फरायसाफ्रा मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावखौनो स्किल गोनां खालामनानै जाहाथे साक्सेस जायो आरो जोंनि गेजेराव गोबां अफिसार जों दिहुननो हायो। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो जों बेनि गेजेरजों खावलायगोन फरायसाफोरखौ दिनैहाय गावनि फरायनायाव बयबो गोसो होनांगोन। दिनै अनलाइननि मुगा, डिजिटेलनि मुगा, बेवहाय गोबां फरायसाफ्रानो मबाइल लानायनि गेजेरजों गावनि केरियार दानायखौ बावगारनानै मबाइलाव बांसिनै जोङो गेम गेलेनाय, बायदिसिना सिनेमा नायनानै टाइम पास खालामनाय बेखौ नुनो मोन्दों। जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थानानै गावनि सोलोंनाय, स्कुलाव थांनाय, कलेजाव थांनाय, इउनिभारसिटियाव थांनाय जे गावनि सोलोंनाय खामानि बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ। नोङो मबाइलखौ नाय, नाथाय मोजांनि थाखाय नाय। बेवहाय मबाइलनि गेजेराव 50% गाज्रि, 50% मोजां थायो। नाथाय जोङो मोजांखौसो बाहायनो रोंनांगोन। बेवहाय गोबां नट्सबो मोनगोन नोंनि सोलोंथाइनि थाखाय, केरियार दानायनि गोबां गियानबो मोनगोन मबाइलाव। बेखौ नोङो बुथुमनानै लानो रोंनांगोन। मोजां खामानियाव बांसिनै बाहायनांगोन। आं लाइमोनफोरखौ खावलायबाय जाहाथे जोंनि बर' समाजाव बेखार जेंनाया बारा जाया। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरा मोजां केरियार दानायनि गेजेरजों गावनि जिउखौ दागोन, मोजाङै समायना जिउ खुंगोन। जोंनि गेजेराव गोबां बिफानाव जोङो मानसि मोननो हागोन, अफिसार मोननो हागोन। जोङो बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ लानो थाखाय खावलायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों।